हेलौ लोगोफोर आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरबाय लोगोफोर जोंहा नाना थांनो ओंखारदों बार्थडे जानो आरोना गामियावनो बिमा फिसा थाबायलांगासिनो आरोना जोङो थ'दो बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो बेयावबो दै लोमबावदोंसो Hey, birthday boy này. Hả? Mami lại bữa Wow, này. Bữa Ada ya? Này, birthday ini vậy. Birthday boy ini. Birthday boy ya malah ji गेलेगासिनो gift होबाय नामा सोरखौ इखौ? Ha? सोरखौ फोरमान? Birthday boy ini ibu. Serenai? Ha? Serenai? Siri targauha. Dini siri रायलायथाराखैना दासो सिखारदों. नै बार्थडे बयनि बिमाया भिडिअ'आव नुखांदों खोमा साबो जानदों नै मालाय बिथिं माबायदि मेगि एवनो नागिरदों. दासो नुखांखो ना माखो नोङो? दासो नुदों आं. आंहाबो जा फिसालाखौ दोननानै फैलायबावबाय आरो. मानसियाबो बिदिनो थांसै एग्जामबो दंना. ना एवगासिनो नायानो गैला माखौ ना एवगासिनो बार्थडे बिमाया नै बेदरबो एवगासिनो बिथिंजाय ना आंहा नायग्रा आरो ini pula Papa ini pula iyo kon thẳng sini kon thẳng sini Happy birthday dear Farman. Abi ya bunu मेथाइ रानगासिनो दङ बार्थडे बयनि बिमा ओमफ्राय बिमादैया नै मेथाइ रानगासिनो दङ मामाथाय मेगि नै केक मिस्टि गावहालाय ओमफ्राय फैदो बेदर जानोसै जोंहा नै सोरनिथो मबाइला बानलु नांगौ बानलु नोंसोरना फैनाय नङा बे खिथायाखै माबा लेंहरबाय